Hello लोगोफोर गुड मर्निं दिनै गस्ला गोदान ओमफ्राय लंपेन्ट गोदानजों माने ओंखारबाय आरो ना घरि सरि गाननानै ओंखारबाय थ' लोगोफोर मोनसे खोथा आं फोरमायनो सानो थ' आंहा बाग्लारि प्रडाक्शन स्क्रिनाव नुबाय नोंथांमोना बे बाग्लारि प्रडाक्शन दा नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लोगोसे शेयार कमेन्ट खालामजोबदो दै बे आंनि गोदान चेनेल जायो बोसोरसे जाबाय आरो ना गोदानथ' नङा थ' नोंथांमोननि थाखाय जाय नायदों फार्स्ट गोदानबो जानो हानाय थ' बेखौनो आं फोरमायनो सानो आंनि मोनसे गोदान भिडिअ मिउजिक भिडिअ फैगासिनो आंनि गारांजों खननाय लोगोसे आंनो शुटिं खालामगोन आंनो हिरो आरो हिर'इन थागोन थ' दा नोंथांमोनखौ देखायलांबाय थागोन आङो दा दिनैनिफ्राय शुटिंआ स्टार्ट खालामसै आं दिनैनिफ्राय माने साननै सानथामसो लागोन एप्रक्स 1 week आरो ना थ' नोंथांमोना अनसायदो लोगोसे भिडिअखौ नायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो गोदान मिउजिक भिडिअ फैदों आरो ना थ' बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय था ओमफ्राय केमेरामेन महन बसुमतारी थ' दा नोंथांमोनखौ देखायलांबाय थागोन थ' सिनारिया मोजांखाय आं बेहायनो भिडिअखौ लाबाय आरो ना थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थादो ओमफ्राय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बै मोनसेखौ बाग्लारि प्रडाक्शनखौ आरो बेखौबो खालाम ओमफ्राय गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो थ' नोंथांमोना थ'दो होमबा नायलांदो नै लोगोफोर मोनफैबाय ओमफ्राय जोंना नै कार्बि आंलंनि एक्टर माखासे दङ बेहायनो ओमफ्राय बेजा दं लोगो गोजा आरो सब ओमफ्राय बेजाबो दङ ओमफ्राय जोङो दायो आरके मोनाव दंफैयो आरो ना ओइ आरके किधर गया जाबाय गासिबो दंजोबो दा जों शुटिंखौ खालामनोसै ना माहाय ब्र बुंदो एसे शुटिं लकेसना जागोन केटबिलिसो जागोन दिनैहाय माहाय केटबिलिसो माने दरंपुरबो होनो आरो दरंपुरनो ओमफ्राय जाने हिर' सासे दं बिथाङाबो बहुत गोदान देरनगासिनो आरो देरनबाय थागोन गाबोन समफोरबो मोनफैगासिनो ना आरो मोनथामसो बर्तमान कार्बि आंलंनि एक्टर जाना दं आरो टप जाना दं आरो दा जों दायो थांबाय थानोसै थ' नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय एक्ट्रेसखौ बेनो लोगो मोनगोन ना ओमफ्राय जोङो दा नै आवगायनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थादो दै लोगोफोर स' एक्ट्रेसा फैबायानो आरो ना बिनानावा एसे लादो एक्ट्रेसा बेनो ओमफ्राय आरो इजा एक्ट्रेसनि लोगो मा मुं मा मुं बिनानाव ना राधिका नोंना ओमफ्राय इजा दङ जों दा शुटिंखौ स्टार्ट खालामसै आरो ना थ' लोगोफोर नोंथांमोना नायबाय थादो ओमफ्राय इजा दङ ओमफ्राय केमेरामेन ओमफ्राय इजा जोङो दायो शुटिंखौ स्टार्ट खालामनोसै बेहायनो लाबाय आरो ना नोंथांमोना नायलांबाय थादो दाहर भिडिअ मा भिडिअ गाबनाय दंमोन गोरान गाबनाय दे रेडी एकदम दियस आं गाबफेरा होनदों आं गाबनाय होनो प्रेक्टिस एसे आं बोरैबा नुखादों बे नों गाबनायाव प्रेक्टिस मेरे आसु नै नागिरबाय थानांदों बेस्रालाय गारनानै ना नानि No, hobo baru. Dali जायो मुलि जादों ना दालि मुलि जायो ओइ आदैखौ एक्टर लानो साजिनाय बायदि मोनदों जायो बेजों भिडिअ थांबाय हाय लोगोफोर या थाब-थाबनो दादानि चेनेलखौ 100k बानायदो पार्टि जानोसै जों 100k बानायनानै होदो गाइसफोर अननानै थाब-थाबनो बोरमा मासे होगोननो नङा होमबा ना 100k बा गान्दा मासे होनो मा होनो एक्टरा एक्टर आन्दानि कलेज नायनो बैसो Go!
Ini nonton bahasa nengang nih barfunya sudah deh. Nah, jadi Ya. Ready? Go! Oke, mau jaga. The calling number is switched off, so please try again later. Nah, लोगोफोर बेलेग लकेशनाव फैलायबाय आरो मोनसेया जोबखांबाय लकेशना ओमफ्राय दायो मोनसे गोदान लकेशनाव फैदों थ' नै लबार बागानाव लादों आरोना आसोलफ्रा दंजोबो एकदम Aduh, kesiau tangna nanti coba hirapi. Kau dulu deh, alhamdulillah. lala जाबाय बे सबखौ जाबाय Go! Ini mana lagi? Ikut sampai tu. Buria. Ikan pulau rampal kan. Oh, itu. Lajian nak deh. Tapi ini nurun kan, baik je. Channel kau hijau deh, kasih petang deh. Subscribe, kau hijau deh. Sini aku silakan ya, lagi ber. थ' लोगोफोर शुटिंआ जोबनानै दायो जोङो मोनसे जायगायाव दङ ओमफ्राय दायो ओंखाम उखैबाय ओंखाम जाहैनोसै ओमफ्राय न'आव थांनोसै आरो सिदानो ओंखाम माने मा जानाय जायो नायनोसै थ' जोङो दा मोनसे टाउनाव दङ देन्टाका होननाय टाउनाव दङ ओमफ्राय जोङो दा शुटिं जोब्बाय नालाय माने जोबाखै आधा जादों दिनैनि थाखाय एन्डिं खालामबाय ओमफ्राय आरो 22 लानोसै बेलेग गुबुन जायगायाव एसे गोजान जायगायाव थांनांगौ नालाय बेनिखायनो माने बाइकजों थांनो हाया कार सार नांगौ बेनिखायनो जों दायो थांसै आरो नै जोंना डाइरेक्टरा ओमफ्राय जोङो दायो थांसै मा बुङो थांनोसै बाय बाय नेक्स्ट ब्लग फैगासिनो